बेवहाय गोबां मानसिफ्रा जिबौ अरजानानै गोबां मानसिफ्रा जिउ खहा जाबाय लोगोफोर। हेल' लोगोफोर, दिनैनि गोदान ब्लगावहाय फिन खनसे बयखौबो बरायहरनाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय BM राइडार 011 इउटुब चेनेलावहाय। ओमफ्राय लोगोफोर, आं दा डिउटियाव दंफैयो, नाइट डिउटि। ओमफ्राय आङो दा जोंनि मेडिकेलनि गभार्धान होननाय जायगायाव दंफैयो आरोना। ओमफ्राय आङो बिल्डिं सायाव फैदों, लाइट अन खालामफैदोंमोन। ओमफ्राय दिनै बेयावनो नोंसिनो मोननैसो खोथा शेयार खालामनो ओमफ्राय जायगा देखायनो होननानै भिडिअखौ बानायलायबाय लोगोफोर। भिडिअआवहाय सोर सोर हाबसनबायदों, स' भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासिम नायदोलाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, बारबो बारबाय दं। ओमफ्राय भइसखौ माबायदि खोनादोंथाय आङो बया माइकबो लाबोआखै लोगोफोर। ओमफ्राय भइसआ माबायदि फैदों कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, आं दा जि जायगायाव डिउटि नेफैदों बेयावहाय माने जेरै गिदिर गिदिर बिजनेसमेनफ्रा ओमफ्राय बोरायनानै ओरैनो थायो जे बिसोर माने बेयावहाय आरामसे माने रुम लानानै माने थाफैनो हायो आरो लोगोफोर। बोसोरसे थायो, बोसोरनै थायो, बोसोरथाम थायो, बोसोरबेसे थायो माने बेयावहाय माने थानो हायो लोगोफोर फैसा होनानै। ओमफ्राय जे लोगोफोर ओरैजा बेगावहाय नुहुरदों, इयो ओरैजा नुहुरनाया हस्टेल आरोना लोगोफोर, नार्सिं हस्टेल लोगोफोर। ओइ फार्स्ट नुहुरनाया इयो जाहैबाय डाक्टार रुम। ओमफ्राय नैबे जाहैबाय लोगोफोर, नैबेयो सिख्लाफोरनि हस्टेल। ओमफ्राय बेबो गोदान बानायबाय दं, नैबेखौ अपेन जाथ'वाखै, बेबो हस्टेलानो जागोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय कलेजआ एकदमै उनथिं थाबाय, नुहुरख'वासै लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर ओरैजा नुदोंना, बेयावहाय माने सेस डाक्टारफोर थाजोबो ओरैजा। दायो मोनाबायना, बेनिखायनो बेबायदि नुदों लोगोफोर। सानावहाय एकदम बिराद साफा गावदां नुयो लोगोफोर। माने मोनाबिलि समावहाय बेयावहाय आरामसे माने वाक खालामनो हायो आरो लोगोफोर। थांलाय फैलाय थान्दा, एकदम थान्दा आरो बरिया लखा जायगाफ्रा लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर ओरैजा नुहुरदों जे बिराद गिदिर गिदिर हाग्रा लोगोफोर। स' लोगोफोर, बे हाग्रायावहाय बिराद गिदिर गिदिर जिबौ दं हा लोगोफोर, एकदम गिथाव बाथाव लोगोफोर। आरो गुजरातआवहाय गोबां मानसिफ्रा जिबौ अरजानानै गोबां मानसिफ्रा जिउ खहा जाबाय लोगोफोर। ओमफ्राय ओरैजाबो बिराद गिदिर गिदिर हाग्रा दं। ओमफ्राय ओरैजाबो बयबो गिदिर गिदिर हाग्राफ्रा लोगोफोर। ओमफ्राय बेयावहाय ओरैजा बेगाव सन्दन दंफांबो दं लोगोफोर, गोबां सिखाव जायो बेयावहाय। ओमफ्राय लोगोफोर, आङो दायो बिल्डिं सानिफ्राय लाइट साइट फुरा अन बानायनानै दा फैबाय, गाहायनिफ्राय बेबायदि नुयो आरो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन। दिनैनि भिडिअआ बेनोमोन लोगोफोर। स' भिडिअखौ नायनानै सोर सोर मोजां मोनदों, स' लाइक कमेन्ट खालामहरबानो जाबाय लोगोफोर। ओमफ्राय चेनेलाव जायफ्रा गोदान, चेनेलखौ अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन हा लोगोफोर। बाय बाय।